मानगोनां अनुप कुमार बसुमतारिया गावनि नामाव जुदि लानो गोसो दंमोनब्ला बिथाङा नैबे जोंनि एरियानि सासे नागरिक जानांगौमोन। बिथाङा 2005नि भटार तालिका बा भटार लिस्ट देखायनांगौमोन, नाथाय बिथाङा बेखौ देखायनो हानाय जानाय नङा दिनैनि समावबो। दा बेखायनो बिथाङा बे हानि मोनथाय गैया। दा बेखायनो जों बिथांखौ खावलायदों, जुदि नोंथाङा बेबायदि बारे बार जोंनि गेजेरावहाय एलिगेसन लाबोयोब्ला जों नोंथांनि सायाव जों आयेननि बेब'स्था लानाय जागोन। बारे बार जोंनि गेजेरावहाय बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनानै नंखाय बाथ्रा बुंनायखौ बा नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ। नोंथाङा सासे धोरोम गुरु जानानै, नोंथाङा सासे धोरोम प्रसार खालामग्रा जानानै नोंथाङा जुदि बेबायदि जायोब्ला, सासे थगायसुला जायोब्ला, नोंथांनि धोरोमनि जे माखासे कलिग्सफोर, नोंथांनि धोरोमनि जे सिबिग्रा मानसिफोर, बिथांमोनहाबो थगायनाय नङा नामा? सासे धोरोम गुरु जानानै जोंनि गासै रायजो राजाफोरखौ थगायनो हायोब्ला जों सासे सानै मानसिखौ थगायनो हायिनि मा आयबाब दङ? खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लि, रायजों बड'लेण्ड आरो बड'लेण्ड रादाब मोनथामबो जे मिडियानि जे गासै नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावहरबाय। दिनै जोंनि गुबै प्रेस मिट खालामनायनि गुबै आयदायानो जाहैबाय थांनाय 24 मंगलबार अक्ट'खालि कारिगाव माइगं बाथौ फरायसालिनि आरो जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जे हानि सिमा, बे हानि सिमानि सायावहाय बिथांमोनहा जोंखौ माने सिखावै माने जोंनि स्कुलनि नामनि आरो मन्दिरनि नामाव थानाय आरो बेनिफ्राय हस्टेलनि नामाव थानाय जे हाफोरखौ सिखावै माने बिथांमोनहा गोदान प्रप'जाल होनानै गोदानै प्रप'जाल खालामदों होननानै जोंखौ नंखाय खालामदों होननानै बुंनाय जादों। दा बेनि सायाव जोङो बेखौनो बुंनो लुबैदों। दा बेवहाय बेखौसो जों बुंगोन, सिखावा सोर? दानिया जोङो कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै 1999 मायथाइयावहायनो बेवहाय जोङो गायसननाय जादोंमोन कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबखौ। जोंनि माखासे दैदेनगिरि, सिगांनि दैदेनगिरि बिथांमोनहा, जोंहा फाउन्डार सेक्रेटारि दं जोंहा नै आदा भगवान बसुमतारी आरो जोंहा फाउन्डार प्रेसिडेन्ट जोंहा मनज कुमार नार्जारि बिथांमोना दङ जोंनि गेजेरावहाय। दा बिथांमोननि माखासे सान्थौनि गेजेरजों जोंनि कारिगाव ओनसोलावहाय मोनसे क्लाबनि गोनांथि दं होननानै बिथांमोनहा नैबे जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबखौ दानाय जादोंमोन। दा बै समनिफ्रायनो फैयै फैयै दिनैसिम जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा दिनैसिम बेबायदि अबस्थायाव फैबाय थादों। दा कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा थांनाय 1999 मायथाइयावनो दाजानाय हिसाबै जोंहा नैबेवहाय माखासे जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जे मुङावहाय माखासे हाफोर दंमोन, दा बैफोर हाफोरखौ जोंनि बा जों मिथिया हसिया जोंनि कारिगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि सिमावहायबो बिथांमोना मिथिहोआ हसियानो बिथांमोना आनफरसुनेट माब्ला फैनानै आरो माबोरैहाय जोंनि नैबे कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि हाखौ माने बेबायदि सेनानै लाफैनो हाखो, बेखौसो जों खोब माने दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननाय जादों। दा बिथांमोना जों खोनादों, दा जों मिथिदों, मानगोनां अनुप कुमार बसुमतारिया नैबे जोंनि कारिगाव ओनसोलावहाय 2009 मायथाइयावहाय मोनसे धोरोमनि नामाव खुन्थिया गायसनफैदों होननानै बुंनाय जादोंमोन। दा बे समाव जोंनि आगुनि जायफोर क्लाबनि दैदेनगिरिफोर, जोंनि कारिगाव ओनसोलनि जे मेलेमजिबि बिथांमोनहा जे नैबे जोंनि कारिगावआव फैनानै बिथांमोनहा मोनसे फिसा धर्मनि मुङाव बा स्कुलनि मुङाव मोनसे खुन्थिया गायसनफैनाय जादोंमोन। बे समनिफ्रायनो बिथांमोनखौ बारे बारे बादा होबोबाय थानाय जादोंमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि माखासे कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि बुंनाय, जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसेबो दिनैसिम गनायबोफेराखै आरो बिथांमोना गनायनानै लायाखै। बरंस' दिनै बिथाङा सिखाव बायदियै गावनि धोरोमनि मुङाव लायोब्लाबो जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैयामोन। सोरजिगिरि बाथौनि मुङाव जुदि लायोब्लाबो जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैयामोन। नाथायबा बिथाङा गावनि पार्सनेलि हिसाबै 3 बिगा हाखौ बिथाङा माबोरैहाय लानो हाखो, जों बेखौसो आसरित मोनदों आरो बेखौसो जों सिखाव होननानै मानगोनां अनुप बसुमतारी बिथांखौ जों बुंनो बे समाव जों आवगायदों। मानोना अनुप बसुमतारिया 2009आवसो फैदों। दा 2009आव फैनाय मानसिया बुंनो थाङोब्ला बिहा बे जायगानि थागिबि नङा, बे जायगानि बिथाङा नागरिक नङा। दा बिथाङा मिथिया नामा? FRA 2006नि आयेनखौ बिथाङा मिथिया नामा? ना मिथियोब्लाबो बिथाङा फरायनो रोङाखै नामा? दा जुदि फरायनो रोंदोंब्ला बेखौ बिथाङा फरायनानै नायनाया मोजां। जाय बिथाङा बे हानि बा बिगोमा जागोन, जाय बिथाङा बेवहाय हा क्लेम खालामगोन, जाय बिथाङा बे हाखौ हानि बिगोमा जानो थांगोन, बे बिथाङा 2005नि सिगां बे जायगायाव फैनाय जानांगोन। दा बेबायदि बिथाङासो हानि बिगोमा जानो हागोन, बेबायदि बिथाङासो सासे ग्राम सभानि प्रेसिडेन्ट जानो हागोन। नाथाय मानगोनां अनुप कुमार बसुमतारिया बे जायगानि नागरिकबो नङा। बिथांमोना 2005निबो भटार तालिका गैया, भटार लिस्ट गैया। बेनिखायनो जों बिथांखौ जोंनि ओनसोलनि नागरिक नङा होननानै जोङो बिथांखौ माने नैबे जोंनि कारिगाव ओनसोलनि मानसि नङि हिसाबै बिथाङा बेवहाय हा मोना बा मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै जोङो सिगां समनिफ्रायनो बुंबाय थादों। आरो बेबायदि हिसाबैनो जोङो बिथांखौ दिनै सोंखारिदों। नैबेवहाय थानाय जेरै अनुप कुमार बसुमतारिनि मोननै हा प्लट, बेवहाय दाग नाम्बार 17 दङ, मोनसे दाग नाम्बार 17A दङ। दा बे दाग नाम्बार 17आव 2 बिगा 2 खाथा 10 लेसा हा दङ आरो 17Aआव 2 खाथा 10 लेसा हा दङ, गासै 3 बिगा हा। बे 3 बिगा हाखौ गावनि नामावहाय बोरै लानो हाखो? दा बिसोर खोब लाजिनांथाव बाथ्रा। दा बिथाङा जोंखौसो बुंदों, जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौसो बुंदों, बिथांमोनहा थगायनानै जोंनि हाखौ सेनानै लादों, गोदान प्रप'जाल होदों होननानै बिथांमोना जोंखौ बुंनाय जादों। नाथायबा गोदान प्रप'जालखौ जों होआखै। हाया जोंनिसो, हाया जोंनि हिसाबै बा जोंनिखायसो जों बेखौ जोंनि माखासे जोंनि जे जोहोलाव दैमालु क्लाबनि माखासे जेखिनि मुङाव दोननो नागिरदों जोङो, दा जेखिनि जोंनि मुङाव दोननो नागिरनाय, बे गोनांथि जानायखायसो जों बे हाखौ जोंनि मुङाव दोननो थाखाय जों गोदान प्रप'जाल खालामनानै होनाय जादों। मानगोनां अनुप कुमार बसुमतारिया गावनि नामाव जुदि लानो गोसो दंमोनब्ला बिथाङा नैबे जोंनि एरियानि सासे नागरिक जानांगौमोन। बिथाङा 2005नि भटार तालिका बा भटार लिस्ट देखायनांगौमोन। नाथाय बिथाङा बेखौ देखायनो हानाय जानाय नङा दिनैनि समावबो। दा बेखायनो बिथाङा बे हानि मोनथाय गैया। दा बेखायनो जों बिथांखौ खावलायदों, जुदि नोंथाङा बेबायदि बारे बार जोंनि गेजेरावहाय एलिगेसन लाबोयोब्ला जों नोंथांनि सायाव जों आयेननि बेब'स्था लानाय जागोन। जों बिथांखौ खावलायहरबाय, जों नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांखौ खावलायहरबाय, नोंथाङा जाहाथे बारे बार जोंनि गेजेरावहाय बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनानै नंखाय बाथ्रा बुंनायखौ बा नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ। बेखिनिखौ बुंबाय। नोंथाङा सासे धोरोम गुरु जानानै, नोंथाङा सासे धोरोम प्रसार खालामग्रा जानानै नोंथाङा जुदि बेबायदि जायोब्ला, सासे थगायसुला जायोब्ला, नोंथांनि धोरोमनि जे माखासे कलिग्सफोर, नोंथांनि धोरोमनि जे सिबिग्रा मानसिफोर, बिथांमोनहाबो थगायनाय नङा नामा? बेखौसो जोंनि थाखाय मोनसे गिदिर कुइसन। नोंथाङानो जे जुदि सासे धोरोम गुरु जानानै जोंनि गासै रायजो राजाफोरखौ थगायनो हायोब्ला जों सासे सानै मानसिखौ थगायनो हायिनि मा आयबाब दङ, मा एमन दङ? दा बेखायनो नोंथांखौ आं बुंदों, क्लाबनि जानानै गुरैयै खावलायदों, नोंथाङा बेबायदि जानला मोनला बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बेखिनिखौ आं खावलायदों। आरो बिथाङा बुंबावदों, बिथांमोनहा बुंदों, सिखावै ग्राम सभानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ सोलायखोमादों, नङा होमबा? बेबायदि बाथ्राखौबो बिथाङा बुंदों। नाथाय बिनि गेजेराव जों बुंगोन, सिखावैया सोर? सिखावा सोर? अनुप कुमारासो सिखावमोन, जोंथ' नङा सिखावा। जों कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा मालाबाबो सिखाव नङा। जोंनि कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा, गासै रायजो राजाफ्रा मालाबाबो सिखाव जाफेराखै आरो सिखाव जानायबो नङा। मानोना जोङो ग्राम सभाखौ सिखावै दानाय जायाखै। थांनाय माखासे समनि सिगां नैबे जेनाखि जों दा प्रेस मिट होगासिनो दङ, बे जायगायावनो थानानै जों माखासे जोंनि आमगुरि ग्राम सभानि जे सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ जोङो सोलायनानै गोदानै सोसननाय जादों। बिनि सोसननायनि गुबै खार'नानो बेनो, आं एसे दहाय सिगां बुंखाबाय, जाय माने गोजाम ग्राम सभानि जे प्रेसिडेन्टमोन अनुप कुमार बसुमतारी, बिथाङा नैबे कारिगाव एरियानि थागिबि नङा। बिथाङा फरेस्ट डिलार्स एक्ट आयेन हिसाबै बिथाङा हानि मोनथाय मोना आरो बे फरेस्ट राइट एफआरएनि जे आयेन बायदियै बिथाङा माने सासे ग्राम सभानि प्रेसिडेन्टबो जानो हानायनि माबा क्राइटेरिया गैया। बेखायनो बिथांखौ सोलायनानै जों गोदानै सानै जे सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ जोङो सोलायनानै बिथांमोनखौ जोङो मुभ खालामहोदों, खारहोदों। दा बेबायदि हिसाबै जोङो आवगायदों। जों माब्लाबाबो जोङो सिखावै जोङो ग्राम सभाखौ दानाय जायाखै। दा जोङो गासै रायजो राजाफोरखौ लानानै, गासै रायजो राजाफोरजोंनो जों सावरायनानै जोङो नैबे ग्राम सभाखौ सोलायनाय जादों। आरो सेक्रेटारियाबो, ग्राम सभानि सेक्रेटारियाबो बे एखेयानो। बिथाङाबो 2005नि उनावसो फैदों। बिथाङाबो एखे सिस्टेमैनो, बिथाङाबो माने दिनैसिमहायबो बिथाङा माखासे फरेस्ट माने एफआरएनि जे आयेनफोरखौ मिथिनानै बिथाङा सोलायजादोंब्लाबो दिनैसिम जेबो बुंफेराखै, बिथाङा सिरियै दङ। दा बिथाङा आयेननि बाथ्राखौ मिथियो, बिथाङा आयेनखौ बुजियो। दा बेखायनो बिथाङा जेबो बुङाखै। नाथाय अनुप कुमार बसुमतारिया गाव मिथियोब्लाबो माखासे रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय, थगायनो थाखाय बिथाङा आरो गाव माबोरैहायबा गावसिनि बे हाखौ माने गावनि कब्जायाव लाबोनो थाखाय सेस्था खालामदों। दा बेखौ लानानैसो बिथाङा नैबे माखासे नंथारै बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनाय जादों। दा बेखायनो जों खावलायदों, नोंथाङा बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, थगायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। सासे धोरोम गुरुनि खुगानिफ्राय बेबायदि थगायनाय सोदोबा फैथावा। बेखौसो जोङो दैमालु क्लाबनि जानानै जोङो नोंथांनिसिम गुरै खावलायहरदों। दा बिथाङा एबसुखौ सोंखारिदों, माने एबसुआ माने बे खामानि मावनायावहाय जरिथ' दं नामा, बिथाङा सोंनाय जादों। दा बेवहाय बिनि रिप्लाइआ बेनो, जों बेखौनो बुंगोन, बेवहाय दैमालु क्लाबनि जे प्रेसिडेन्ट आंखौबो लादों, सुभाषनि बाथ्रा लादों, सेक्रेटारिनि बाथ्रा लादों, डक्टर सिबिसन नार्जारिनि बाथ्रा लादों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि डिबेटिं सेक्रेटारि एबा बाथ्रा दान्थे नेहाथारि। बिथाङा सिगां समनि जोंनि सिगांनि बिथाङा कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि सासे प्रेसिडेन्टमोन आरो आथिखालाव बिथाङा दा जोंजों माने थाफानानै जोंनि एडभाइजार हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा बे हिसाबै दैमालु क्लाबनि गासैबो जिखिनि खामानि जाया मानो बिथाङा जोंजों सावरायनानै बा जों माबायदि खालामनांगौ, दैमालु क्लाबखौ माबायदि लांनांगौ, बेखौ लानानै जों बिथांनियावहाय एडभाइस लायो। दा बिथांनि गेजेरजोंनो जोङो खामानि मावो। दा बेबायदि हिसाबै दैमालु क्लाबखौ बिथाङा मोजां मोनो हिसाबै आरो दैमालु क्लाबनि सासे सोद्रोमाखा हिसाबै दा गोबां खामानि मावदों। दा बेखौ लानानै गोबांबार खामानि मावदों। जेब्लानाखि नैबेवहाय बिथाङा माने खुन्थिया गायसनफैदोंमोन, खुन्थिया गायसनफैनायाव जों गोबां बेबायदिनो दावराव जालांबाय। दिनैसिम 8-9 बोसोर, बुंनो थाङोबा 15 बोसोरसोआनो जाबाय दावराव जाबोनाया जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो। दा बे समावहाय जाय बिथांमोना बे हा सिमानि थाखाय सावरायनो फैयोमोन, बे बिथांमोनखौ केस होयोमोन। मानगोनां डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङाबो बै समाव केस जानो गोनां जादों बिथांमोनजों। सुभाष नार्जारि बिथाङाबो सेक्रेटारि, जोहोलाव दैमालु क्लाबनि सेक्रेटारि बिथाङाबो केस जानो गोनां जादों। कुमार बसुमतारि भाइस प्रेसिडेन्टमोन, बै समनि प्रेसिडेन्टमोन, बिथाङाबो बिथाङाबो केस जानो गोनां जादों बिथांमोनजोंनो। लदर चन्दन वारि इस्लारि मानगोनां थिनालिनि बिथाङाबो हयथ' बिथाङा जेबो सोमोन्दोआनो गैयामोन, बिथांखौबो फैफानायावनो बिथाङा माने केस होफादों बिथांखौबो। दा बेबायदि माखासे थासारि जाबोदों। दा बेखायनो जोङो खावलायगोन, बेवहाय खुनु एबसुआ माने जुरित्थ' गैया। बे क्लाबनि सोमोन्दो गोनांखाय, बिथाङा क्लाबजों सोमोन्दो थानायखाय, क्लाबनि खामानि मावनायखाय, बिथाङा क्लाबखौ मोजां मोनोखाय बिथाङा क्लाबनि खामानि मावनानै दा बेबायदि माखासे हाबाफारिसिम बिथाङा फैनो हादों। आरो बेवहाय बिथाङा बुंबावदों आरो जोंबो बुंदों, माने जोंखौबो बुंदों, माने जोंखौबो बुंदों, माने आङो आन्सलिक एबसुनि सासे बिबानगिरि, बेवहाय आन्सलिक एबसुआबो बेवहाय माने माबा दङ नामा, जरिथ' दं नामा? बेवहाय खुनु आन्सलिक एबसु बा एबसुआनो माने एबसु हिसाबैनो बेवहाय खुनु जरिथ' गैया। बियो जोङो बुंनो थाङोब्ला जोङो गासैबो जोहोलाव दैमालु क्लाबनि बिबानगिरिखा हिसाबै जों खामानि मावदों। खामानि मावनायखायसो जोङो बेबायदि माखासे नोंथांनि सायाव जों माखासे एलिगेसनखौ नुनानै दिनै नोंथांखौ प्रेस मिटनि गेजेरजों बिनि रिप्लाइखौ जों होनो गोनां जादों। दा बिनि गेजेराव जों बेखौनो बुंगोन, जोङो कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन, मानोना आं दहाय एसे सिगाङावबो बुंदों, बिनि माखासे सोरगिदिं सिमाखौ लानानै आरो जोंनि हाया बेसेबां गुवार बेखौ जों लानानै सिगां समाव गोबांबार सावरायबाय। आरो खुन्थिया गायसनफैनायनि लोगो लोगोनो बिथांमोनखौ जों बारे बार बादा होदोंमोन, बे हाखौ नोंथांमोनहा मोना, बे कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि मुङावसो दंखायो। दा जुदि बेबायदि नोंथांमोनहा अख्रायै लायोबा हयथ' बेवहाय गोबां बेबायदि दाङाबाजि जानो हागौ, दावराव दावसि जानो हागौ। दा बेखौ लानानै जों गोबांबार बादा होबोदोंमोन, नाथाय बिथांमोनहा मानियाखै। दा बेवहाय बेखौनो जों बुंगोन, गोबांबार बादा होसेयावबो बिथांमोनहा जुदि मानियाखैब्ला दा नैबे समाव जोङो एफआरएनि गेजेरजों फाइनाल फरजासिम फैगासिनो दङ। गासैबो हाया दहाय बुंनाय बायदि गावसोरनि हस्टेलनि मुङाव, मन्दिरनि मुङाव थानाय, फरायसालिनि मुङाव थानाय हाफोरखौ सोलायनानै गोदान प्रप'जेल होनानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं। बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना गिदों, मानोना जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जे माखासे प्रप'जाल बेयो गासैबो गोजौ लेभेलसिम थांबाय। दा बे हिसाबै बिथांमोना गावसिनि जे माखासे स्कुलनि नामावहाय, माखासे मन्दिरनि नामावहाय, माखासे जेनेबा हस्टेलनि नामावहाय मोननाय नंला नामा, बेखौ लानानै बिथांमोना गिदों। दा बेखायनो जों बेवहाय बुंगोन, जोङो बिथांमोननो एक इन्सिबो जोङो हाखौ हगारनो हानाय नङा, मानोना जों बिथांमोनजों गोबांबार सावरायबोबाय। जोङो बुंदोंमोन नैबेसिनि माखासे जों सिमाबो होबाय, नैबेखिनि हाखौ जों लानोसै नामा, बेवहायबो जों बिदि बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना जोंजों कमप्रमाइस जायाखै। बै समाव जुदि बेबायदि कमप्रमाइस जायोबा दिनैसिमाव जोङो बेबायदि हयथ'। बेबायदि प्रेस मिटिं होलायनांगौ गोनां गैयामोन आरो जों होआ होननानैबो बुंनाय नङामोन खोमा। दा बे जोंनि थाखाय मोनसे खोब दुर्भाग्यजनक। बेखायनो दिनैनि समनि गेजेरजों जों जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै गोरा थांखि लादों, नोंथांमोननो जोङो एक इन्सिबो जों हा हगारनाय नङा। मानोना नोंथांमोनहा स्कुलखौ बेसेबां गोबाव बेवहाय खुलियो खुलि, जोंहा स्कुल आरो धोरोमनि गेजेराव जोंहा खुनु फारागथि गैया। जों एक इन्सिबो सोरखौबा धोरोमखौ जोङो दुखु मोननाय गैया, धोरोमखौ जोङो माबा मोनसे नेग्लेक्ट खालामनाय गैया। धोरोमा धोरोमैनो थाथों, स्कुला स्कुलैनो थाथों, खिन्थु स्कुलनि अथरिटिया स्कुल कमिटिनि जानांगौ, हानि अथरिटिया जोहोलाव दैमालु क्लाबनि जानांगौ, माने सोरजिगिरि बाथौनि अथरिटि जानांगौ। जों बेखौ खावलायो। नोंथांमोननि जे धोरोमनि मुङावहाय, नोंथांमोननि मन्दिरनि मुङाव जिखिनि लादों, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया, खिन्थु स्कुलनि मुङाव लानायखौ जोङो अबजेकसन दङ। मानोना बियो गभर्नमेन्ट स्कुल नङा, बियो प्राइभेट स्कुलसो, बियो भेन्सार स्कुल नङा। भेन्सार स्कुल मोनबा, गभर्नमेन्ट स्कुल मोनबा जोङो बिनि सायाव एसे सिन्था धारा खालामजागौमोन। मानोना प्राइभेट हिसाबै बे फरायसालिया बा बे स्कुला माब्ला बायगोन, जों बेखौबो बुंनो थाङा। जुदि जों बे हाखौ नोंथांमोननि स्कुलनि मुङाव जों जुदि होनाय जायोब्ला, स्कुला फ्रायैनो फ्राय बायमारनानै थाङोब्ला, स्कुल बायखांनायनि उनावहाय बे हानि अथरिटिया सोरनाव जागोन? बुंनो थाङोब्लाथ' स्कुल मेनेजमेन्ट कमिटिनाव जागोन। दा स्कुल मेनेजमेन्ट कमिटिया नोंथांमोन जायोब्ला जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा मा मोनगोन? दा बेखायनो बेखौ नोजोर बोनानै जों कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा एक इन्सिबो स्कुलनि नामाव जों हाखौ हगारनाय नङा। स्कुलनि थाखाय जों एगेन्स्ट नङा, धोरोमनि थाखाय जों एगेन्स्ट नङा। बेखायनो जों खावलायदों, स्कुला जेसेबां थायो थाबाय था, एग्रिमेन्टनि गेजेरजों थागोन जोहोलाव दैमालु क्लाबजों। नोंथांमोननि धोरोमा बेसेबां थायो था, जों बेवहाय बुंनांगौ गैया। जों नोंथांमोननि धर्मनि थाखाय माबा मोनसे जों सानगोन। जुदि नोंथांमोना जोंजों आपिल खालामोब्ला नोंथांमोननि धर्मनि थाखाय जोङो माखासे खिनि हाखौ जोङो नोंथांमोनजों हयथ' जों सावरायलायनायनि गेजेरजों होनायनि मोनसे बेब'स्थाखौ जों खालामनाय जागोन। बेखिनिखौ जों कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनिफ्राय नोंथांनिसिम जों मिथिहरदों आरो फिन खेबसेबाव खावलायदों, नोंथाङा सासे धोरोम गुरु जानानै बेबायदि आबोल थाबोल बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो बेबायदि जुदि जाबाय थायोब्ला हयथ' जोंनि गासैबो, जोंनि दहाय बुंनाय बायदि जोंना गोबां दैदेनगिरिफ्रा बुंलांखाबाय, जोंनिया गासै बुंनो थाङोब्ला कारिगाव एरियायावहाय जोहोलाव दैमालु क्लाबनि सिङाव गासै 50था गामि दं। 50था गामिनि गासै रायजो राजाफोरा नोंथांनि गासै बेब'हारखौ मिथिजोबखानानै दिनैसिमाव 100आव 100 डिग्रि माने दावखोनानै दङ रागाया। सोरबाया माब्लाबा सिख्रेबनायनि बाथ्रा बुंदों, माब्लाबा जोख्रेबनायनि बाथ्रा बुंदों, माब्लाबा नाख्रेबनायनि बाथ्रा बुंदों। खिन्थु बेबायदि जायोब्ला हयथ' बिनि दायनिगिरिया जों नङा, नोंथाङा जागोन। बेखौ जोङो जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै नोंथांनिसिम मिथिहरबाय। बेखिनिखौ आङो कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जानानै नोंथांनिसिम मिथिहरबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आरो बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब आरो रायजों बड'लेण्ड बिथांमोननि नायगिरि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि नैबे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनाय बेखिनिखौनो बेखिनियाव फोजोबनाय जाबाय।